हाय लोगोफोर नोंसिनि थाखाय आरो गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरो आंनि RM मोसाहारी चेनेलाव नोंसोरखौ गासिखौ बरायना लाबाय लोगोफोर आरो दिनै आं नोंसिनो माने आई बाटनखौ माबायदि लगायो बेखौ माने नोंसिनो खोन्थानो थाखाय लाना फैदों बे भिडिअखौ माने हायोबा अननानै सापर्ट खालाम माने सासे इउटुबारनि थाखाय आई बाटन गोनांथार माने बे कार्डनिफ्रायबो भिउस बायदिसिना मोनो माने नोंनि बायदिसिनाफोरखौ बारायहोनो हायो माने साबस्क्राइब बायदिसिना कार्ड लगायोबा माने बेबायदि नोंसोर सापर्ट खालामोबा आङो बेबायदिनो इउटुबजों रिलेटेड भिडिअ लानानै फैबाय थागोन लोगोफोर नोंसोर हाजासे सापर्ट खालाम माबायदि इउटुब चेनेल खुलिनांगौ माबायदि क्राइम मास्टारजों भिडिअ एडिटिं खालामनांगौ पिक्सार लेगजों माबायदि थाम्बनेल एडिटिं खालामनांगौ गासिखौबो लाना फैगोन आरो क्राइम मास्टारनि पस्टार बेखौ माबायदि बोखारो बेखौबो आङो नोंसिनि थाखाय भिडिअ लाना फैजोबगोन माने गासिबो इउटुबाव मा दं बेखौ माने आं नोंसिनि थाखाय लानानै फैगोन माने हिन्दीयावलाय दङ बेबायदि माने हिन्दीनि भाषाखौ गावनि भाषाया बर'फ्रा बुजिया सोरबा बुजिजोबा ओंखायनो माने जि बुजिनांगौ बेखौ बुजिनो हाया ओंखायनो आं बे भिडिअखौ लाना फैदों लोगोफोर आरो नोंसोरो हायोबा सापर्ट खालाम नैबे आंनि RM मोसाहारी चेनेलाव सापर्ट खालाम होमबानो आं नोंसिनि थाखाय बिदि मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो ओंखायनो नोंसोरो बेबायदिबा नायबाय थादो सुरु भिडिअ लोगोफोर इउटुबाव कार्ड होनोब्ला कार्डनि थाखाय नों मा खालामनांगोन नोङो बेखौ कार्ड होनो थाखायबा इउटुब एपनिफ्रायबो होनो हाया आरो YT स्टुडिअनिफ्रायबो होनो हाया नों बेखौ होनोब्ला क्रम ब्राउजाराव थांनांगोन क्रम ब्राउजाराव थांनानै गावनि चेनेलखौ नोङो ytstudio.youtube.com चेनेल लिरोबा नोंनि माबायाव गावनि माबाया चेनेला फैखायो लोगोफोर नायबाय था एसे स्ल' जायो लोगोफोर बेहाय नै लोगोफोर फैजोब्बायानो गासिबो फैबायानो लोगोफोर नों बेखौ मा खालामनांगोन कार्ड लगायनोबा नोङो ओरै आगसि लाइनाव गासिबो नोंनि माबानि अपसन नुदोंना नोङो फार्स्टनि गावनि जिमेलनि फटक नुदों सेकेन्ड थार्डखौ नोङो थुदो कास्टमाइजेसनखौ थुदो नोङो कास्टमाइजेसनाव थुयोबा माने गासिबो भिडिअ फैयो लोगोफोर नायना लाबाय था लोगोफोर सोलोंनो गोसोब्ला जायगाया माने सोलोंनो गोसो नायना लाबानो जाबाय गोदान इउटुबारफ्रा माने कार्ड लगायनो नागिरबाबो कार्ड होनो हाया माने कार्डनिफ्रायबो माने बुहुत बेनिफिट मोनो माने नोङो माने गोजौआव कार्ड लगायनो हायोबा बेहाय थुनानैबाबो नोंनि फ्रि फार्स्ट लिस्टखौबो नायनो हागोन नोंनिफ्राय ओमफ्राय नोंनिफ्राय बेबायदिनो नोंनि बै नुयि भिडिअखौबो नोङो होनो हायो कार्डआव माने एकदम गोनांथार आं जायखिजाया नोंसोरनो मोनसे खोन्थासै बिनि टाइटेलाव नोंसोर थुदो टाइटेलाव थुनाय लोगोनो ओइ पेन्सिल फैखाबाय फार्स्टआव नोंनि बे भिडिअ बिनि सेकेन्डआव पेन्सिल फैबाय नों पेन्सिलखौ खेबसे थुबावदो पेन्सिल फैखाबाय नै पेन्सिल फैनायाव नैबे ओरै नोंनि भिडिअनि लाइनाव ओरै आगदा लाइनाव लास्टआव माने कार्ड नुबाय नोङो कार्डखौ खेबसे अके खालामदो कार्डआव फैनो नै फैबायानोसै नोंनि भिडिअआ नोङो मा जराव होनो लोगोफोर साप'ज नै आं ससे बारायनानै होनोसै ओमफ्राय नों ओरै गोजौथाराव आगसि लाइनाव भिडिअ ओमफ्राय ओरै प्लास नुनाय दंना बे प्लासनियाव नोंसोरो थुनानै होबावदो फैबायानो लोगोफोर नोङो मा बेलेगनिबो होनो हागोन नोङो माने नोंनि बेलेगनि भिडिअखौबो होनो हायो गावनि चेनेलनि भिडिअखौबो होनो हायो माने नोंसोरो साप'ज आं जायखिजाया मोनसे आंनि भिडिअआव कार्ड होना होनोसै नायबाय था लोगोफोर नोंसिनो देखायनो थाखायसो बानायदों आं साप'ज नैबे मोनसेखौनो सेलेक्ट खालामबाय लोगोफोर नायबाय थादो सेलेक्ट कार्डआ ओइ गोजौ थाफैखाबाय नै लोगोफोर कार्डखौ नुखाबाय नोंसोर ओइ नै खनायाव थाखाबाय नै बे लाइनाव कार्ड थाबाय लोगोफोर नों
जेबो खालामनांला नोङो कार्डआ थानाय लोगो लोगो नुखागोन नोङो कार्ड थायोबा नोङो ओमफ्राय बे सेभल' खालामदो लोगोफोर एकदम सिम्पोलथार कार्ड लगायनाया माने सासे इउटुबारनि थाखाय एकदम गोनांथार लोगोफोर थाहैबाय नोङो बेक फैदो ओमफ्राय इउटुबनिफ्राय सार्च खालामना नायदो नोंसोरो लोगोफोर आं नोंसिनो देखायनो इउटुबाव थांसै लोगोफोर एलाथो कार्डआ थाबाय लोगोफोर आं दिनै नोंसोरनो इउटुबाव गावनि चेनेलाव बोरै कार्ड लगायो आं बेखौ देखायनाय जाबाय आरो नोंसोरो मदद खालामोबा इउटुबनि बागै गासिबो भिडिअ लाबोगोन लोगोफोर जोंनि बर'फोरनि चेनेलावथ' रावनावबो बेबायदि गैया माने आं नोंसोरनो लाबोनो नाजागोन माने नोंसोर कमेन्टआव लिरना हर हाजासे मोजां मोनोबा आंनि भिडिअखौ आरो बुंबोनाय जायो माने आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट जुरुर खालामनानै होबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानबोला साबस्क्राइब खालामना हो आरो बेल आइकन घन्टाखौ प्रेसआव खालामना लाबानो जाबाय लोगोफोर बेबायदिबा भिडिअआबो गोलाव जाबाय लोगोफोर अनोबा नोंसोरो सापर्ट खालामथार लोगोफोर नोंसिनि थाखायसो बे भिडिअआ एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर।